लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय थालायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दिनैनि भिडिअ'आ ओंखाम ओंख्रिजों संनायजों लोगोसे जानायजों लोगोसे स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर। नै दा जोङो ओंखाम जानो लागासिनो नै मा ओंख्रि संनानै लादों हौवाया जि रागा एकदमबारे दाबो ओंखाम जाया होनना जोंहा माने ओंखाम गोजां एसे मोनजादों माने 8:30 जाखादों आरोना बिदिनो एसे माबा माबि मावनानै एसे गोबाव जादों। ओमफ्राय जि रागा जोंदो दाबो ओंखाम हैगोन नामा बे हिन्जावा आथुर जायाखै होननानै। ओमफ्राय नै दा जानो लाबाय लोगोफोर। नै ओंखामा नै इसोरनो दाउदै दैनै रुना होबाय आं मंगलबार ना जाथ'ला। ओमफ्राय नै लाफा खारै संदोंमोन आलुखौ मोनहाङाव होनानै लाबाय गैया मोनदियाखिसै। ओमफ्राय दा जानोसै बानलु थाइसेजों जानोसै आरोना लोगोफोर फुंनि ओंखामा। ओंखाम जाखांनानै नै जोंहाना बोराया मा मावहैखो लोगोफोर एकदमबारे नै इखो हा खोथेलायबाय आरोना जोंहा मैयानि दिनाव भिडिअ आंथ' जेबो लानाय जादियासै। बोराया मा लाखोथाय आङो नट लिरनायनि सावरि जाना थाहैनानै माने जेबो भिडिअ लानाय जायाखिसै आरो। ओमफ्राय नै दा इखो खोथेबाय आरोना बैनिखौ फुख्रि खालामनो नागिरबाय आरोना इयावनो ना हगारग्रा खालामनोसै होननानै नै फुख्रिया इयाव ना हगारनोसै नै इयाव जोंहा माने इयाव दाना दैया लोमफैखाला नालाय बै फारसेयावबो होथेखाबाय नालाय। ओमफ्राय दा दैयाथ' इयालागै फैखायो आरोना ओमफ्राय फैयो नालाय इखो होथेनानै नै इखो ओरै होथेबाय आरोना बैजों फैनो हायाखिसै। ओमफ्राय लामाजोंसो लाबोनो गोनां जाबाय आरो। ओमफ्राय दा इयाव ना हगारनोसै आरोना नै इयाव दा ना हगारना नायनोसै होननानै ट्राइ खालामनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नै जावख्लायगासिनो नैबे बिथाङा जोंहा। ओमफ्राय इयाव ना हगारनो होननानै माने हाखरा बिराद गोथौ जाबाय आरोना अयथासार गोथौ जाबाय ग्रं थारमाने बै खानाय नुदोंना औवा माने सिगां दै फैनायाव ओरै दैया बुखारनानै हा खुरखायो नालाय बिदि खाना दोन्दोंमोन आरो। ओमफ्राय दा इखो बोखारनाय जासिगोन ना मानाय जासिगोन मिन्थिला आरो दा इखो फुख्रि खालामबा। ओमफ्राय नाखौबा फिसिना जानो हागोन ना हाया बेयावबा जायगायानो उसुबिदाथार आरो बै औवा हेबनायजों माने दैयानो गोथौ बोरैबा खेंसालिया ओमफ्राय दा नायनोसै आरोना लोगोफोर माबायदि जायो दैज्लां समाव। दाथ' इखो खोथेखाबाय आरो मस्थ' गोजौ खोथेनानै लाखाबाय सारनो होननानै। ओमफ्राय इखोबो इदि खालामनानै दोन्दोंमोन आरो। ओमफ्राय गैया नाखौनो सारनाय जायाखिसै। ओइ इदि गारहरनाङा सना इदि गारहरनाङा। ओमफ्राय गोलैलांगोन हाखराव। ओमफ्राय इयाव सारनायानो जादियासै आरो। ओमफ्राय मिथिला माला सारनाय जायो। ओमफ्राय नै ओइयालागि खोथेखाबाय आरो। ओमफ्राय दैज्लाङावथ' इफोर मानि दै जाफैखायो नालाय नै इयो लेथिंहालागि लोमसावजोबखायो लोगोफोर। ओरैबायदि दैया बुरजा जाबाथाय माने खिनोनो हाखाया आरो जायगाया। ओमफ्राय दा आंहा थोरसि खुरै सुनो नागिरदों थोरसि खुरैखौनो दाबो सुवाखै ओंखाम जाखांना दोननानै। ओमफ्राय फिसाजोआ गस्लाखौ ओरै होना दोनदो। ओमफ्राय दा सुनोसै आरोना जिरायना थाबाथाय बायो आरोना लोगोफोर बिराद बायो। ओमफ्राय दा सुबाय थानोसै आरोना। गस्ला बानायनायदोंमोन नै लोगोफोर आंना एकदमबारे फिसानो जादोंना जायाखै मिन्थिया नै नोंनिखौ बानायगोन र' आं ओइखौसो सिखायग्रोदो नै जादोंना जादियासैथाय नै ओमफ्राय नै बिखानिमोन आरो दासो सिखायनाय नालाय लोगोफोरना बोरैथो जाबावगोन। एसेथ' इमान थाबनो रोङाना सिखायाखैबो मायाखैबो नै नायलाय एकदमबारे इयो बिखानिया नै माबायदि जानानै दङ। बेखौ उल्था सुना लानानै नै माबायदि उल्टा मडेल ना ओंखारजोबाखै आरो ओंखारजोब्बाथाय नुगोन नोंथांमोना ना माबायदि स्टाइलनि जायो। हरनि ओंख्रि संलायबाय नै जोंहा। ओमफ्राय नै ओंख्रि संग्राया मालाय मोनखांबाथाय अर नायफैग्रा आरो इयो जोंहानि नै लावजों नाजों संबाय आं बरिया खावै ना मासेखा लोगोफोर हास'खायाखै आरो नै गोलाव दांखादो। ओमफ्राय दायो जाबाय आरोना फाइनालि मोनबाय। ओमफ्राय नै इयाव दुन्दिया होनो दोनदों आरो। ओमफ्राय नै फिसाजोआ माबायदि मोसाबाय दं बिराद मोसानो लुगैयो आरो। ओमफ्राय नै इयाव ना बाथोन हरलै ना बाथोन इयाव ओमफ्राय नै ना बाथोन देना दोनबाय आरो आं बरिया दुन्दिया सामब्राम बिलाइ हाइजें होनानै। ओमफ्राय नै इयाव ओरैबायदि मोसागासिनो नै
बिराद मोजां मोनथारो नामा इ मोसानायनो लंपेन्टबो गानखाया ओमफ्राय लंपेन्टबो गाना जेबो गाना बिदिनो मोसागासिनोसो मालायनो माबायदि मोसाबाय दं ओमफ्रायो लोगोफोरा आंहालाय गारि गाखोना खर'आनो ओरै गिदिंनानै एकदमबारे नांनानै सागासिनो आरोना एकदमबारे गारिखौनो ओरै बेलथायला बुलथायला ओरैबायदि सलायो माने नै मोसानायखौ देखायनांगौ आयु सिरि सिरि नै सिरि नै ओमफ्राय दा खर'आ माथाया थिग जायाखै आरो उदै सागोनथ' आरो खर' माथाया थिग जायाखै ओमफ्राय दा जाना हापाखालिनिनो मस्त हापाखालिनि जाबाय एकदमबारे बिराद गोजौ जौबाय बिराद गोजौ जौबाय आरो ओरैबायदि मोसाग्रा